फागुननि बार नों जेबोला फैयो लामायाव बारनाय बिबारफोरा थफियै थफियै मुरुलाङो गलाब जबा लिरि आंबो बिलिर बिलिर दाहा सैनाङो मावरिनाय गोरलै थाइजौ खान्थाल मुसिलाङो खौवौआबो खौवौ खौवौ गाब्रोङै आवबा जालाङो मानिबा रिखाराव फोरमाया दिनैबो बैसागुनि रादाब मालाय लाइसारि दैसारि मोनसारिमोनहा बरादनि रिफिनायजों ग्रोम ग्रोम जुलि जालांदों आलु कफि लाब्रा दरनैसो बेदरा खायदों रायजो राजाफोरखौ बिदाय होलांदों नाथाय आं दिनैबो लांगोना मोखाङाव अनजालुखौ नेयै नेयै सोनाबनि जारां साना दंखायलाङो मिनिलाङो आंखौ अनजालिनि मुङै दानाय आर'नाइ फालिया खाना नांनानै सानसालियाव हासिना गारनाङो न'खरनि आइ आफामोनहाबो न' नायब्लाबो जाहरैनि नायखे नायखे खालामो दा आं सोरनि खोथाखौ लानो रजे नोंनि ना आइ आफामोननि मालाया हनै जरा लायै लायै बेरायदों रंजा बाजा मावै दाङै संसार जालायदों अनाथि सनाथि मोनहाबो गोजा गोथां गोमो गाब गानो थियारिसै देवलनि आबै आंबो सानै सानैनो थिखानाङो माब्ला फैगोन आंनि बरादाव जुलिनि मन्दपाव हिन्जाव गोदान महरै साजायनो गोजा सिन्दुरनि खोथा आंहाबो थांखि दङमोन रजे दङमोन मोनसे सुजुनाय मिजिं रजे नोंजोंनो जुलि जानानै फिसा फिसौ ग्रोम ग्रोम न'खर दानाय